लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रिफुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअखौ दाखालि बावैनो लाबोनो सानदोंमोन, नाथाय दाखालि साननैसो बोथोराथ' मोजां नंखाथारामोन, अखा बोथोर, बिनिखायनो आङो लाबोनो सानबाबो लाबोनो हायाखैमोन आरो। ओमफ्राय नै दासो बोथोरा एसे मोजां जाबाय, सान्दुंबो दुंबाय। ओमफ्राय आङो भिडिअखौ दिनै बानायनो लाबाय आरो। भिडिअआ जागोन माबानि सायावहाय, खानायनि सायावहाय। जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। दिनै गाबोन गोबां मानसिनियावनो खानायनि प्रब्लेम गैयै रावबो गैया होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नंलादां होननानै आं सानो आरो। बहुत मानसिनावनो खानायनि प्रब्लेम थायोना आजिखालि, आरो नै दाबायदि बोथोराव, गरम बोथोराव बहुतनियानो खानायनि प्रब्लेम जायो। जेरैहाय हरखाबै खानाय गनाय, सोरनाबा खानायफोरा खानबानो स्र' गनानै बिराद गोबा जालाङो, आरो सोरनाबा बिदिनो गनानै टाक्ला जालांजोबस्रायोना। बेफोरबायदि प्रब्लेमा हिन्जावसाफोरनावल' जाया, हौवासाफोरनावबो जायो। आरो डेन्ड्रफाथ' बहुत मानसिनियावनो जायो, गासैनियावबो जायो होननानै बुङाबाबो लस गैया, गथ'फोरनावबो जाबावोसोना। ओमफ्राय आरो बेफोरबायदि जाबाथ' माननायजों खुरनायजों माजोंनो खानाय गनायफोरा बिराद हामा जालाङो आरोना, खानायफोरानो गोबा जाजोबलाङो। नाथायबा बेफोरबायदि प्रब्लेमनिफ्राय रैखा मोननो थाखाय लिस्ट थेरापिया गोदो गोदायनिफ्रायनो बिराद मुंदांखा आरो। बियो ब्लाड सार्कुलेसनखौबो बारायहोयो आरो खानाय रज'फिननायावहाय बिराद मोजां हेफाजाब होयो। नाथायबा बियो गोबाव समबो लायो, आरो बियो जोंनि खाथियावबो गैया, आरो बेखौ खालामहैबाय थानोबोथ' जों सम गैखाया नालाय, सम मोना। बेखायनो जोङो न'आव थानानैनो बेफोरबायदिखौ बानायना लानो हानायनि मोनसे सलुसन दङ आरो। बेनो जाहैबाय नै माबा नेचारनि जंक अइल। नै आंनि नाम देखायनाया उल्था उल्थि जाबाय थायो, उल्था उल्थि नुदों नामाथाय? बेयावहाय जंक तेल लिरनाय दङ, तेलबाबो बेनो अइलबाबो बेनो एखे नालाय, बेनिखायनो आङो जंक अइल होननानै बुंबाय आरो। बियो 100% पियर नेचारेल इनग्रेडियेन्ट्स आरो, बिराद मोजां। बेखौ माने आं इउज खालामनानै मोजां मोनदों, बेनिखायनो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामहरदों आरोना आङो। बयबाबो मोजां बुस्थुखौ शेयार खालामलायनांगौ नालाय, अब्लासो बयबो मोजां बुस्थुखौ बाहायनो मोनगोन। बेखायनो शेयार खालामदों आङो। ओमफ्राय दा बेखौ बोरैहाय फोननांगौ बेखौबो एसे देखायनोसै। गस्लाबो जि साइसथारना, बेखौ बिदिनो लखबनानै लादो आरोना आखायाव। ओमफ्राय लखबना लानानै एसेबां बिदि ओरै ग्लाब ग्लाब फुनग्लाबलायनांगौनि खोथा गैया, बेखौ मोनायावसो लानांगौ नालाय। ओमफ्राय बिदि आसि बिजौआव फुनलाजोबना लानानै बिदि लानांगौ आरो। नै बिदि लानांगौ, बिदि मालिस खालामना लानांगौ। जि मोजां मोनखायनानै आं दाथ' थावबो लाबावाखैसो, थाव लायैयावनो जि मोजां मोनखादों बिदि खालामनायखौ। ओरैनोबाबो आं मोजां मोनखाथारो बिदि खालामबा। ओमफ्राय आरो बे थावखौ फुननानै बिदि खालामबाथाय जि मोजां मोनो आरो। ओमफ्राय बे गुदियाव बिदिनो फुनजोबना लानानै बिजौफोरथिंबो ओरै माहाय लाबोनानै बिजौसिमहालागै लाफायनांगौ आरो। खानाय बिलाइयाबो मोजां जानांगोन नालाय, लाजोबनांगौ आरो। ओमफ्रायो लाना थानानै अखानायैहाय दुगैब्लाथाय बेखौ सुनांगौ। बिनिनो सेम्पुबो थायो नालाय, बे माबाजों सेम्पुजों सुनो नांगौ आरो। ओमफ्राय आरो बेनि सेम्पु गैयाबा बेलेग सेम्पुबाबो इउज खालामजायो, खिन्थु बेनि सेम्पुजोंनो सुबोला बांसिन मोजां जायो आरो। खानाया गगायो, ओमफ्राय आरो खावफैयाबो खारो, ओमफ्राय आरो खानायाबो गिलिर जायो। खानाया नाखै आंना रोजा जाजोबलायबाय, आगोलथ' बिराद गोबा जाबायमोन आंना। आगोलाव आं खानाय गनायनि मानायनि भिडिअ लाबोबाय थायोमोन गेजेर। ओमफ्रायो दा बेखौ इउज खालामनानै खानाय गनाया बिराद खम जाबाय आरो आंना। नाथायबा खानायासो एसेबां गिलिर जाद्राया आंना। खानाया एसे रेजेंखा नालाय, गोदो गोदायनिफ्रायनो जोनोमनिफ्रायनो एसे रेजेंखा, बेखायनो एसेबां गिलिर जाद्राया आरोना। एसेबां गिलिर जाद्रायबाबो खस्थ' मोनगोन ना, खर'आ थिखांना लानो हानाय नङा न' लोगोफोर। जिखिजाया मोजां आरोना बिरादनो बुस्थुआ। ओमफ्रायो नोंथांमोननोबो सोरनोबाफोर बेखौ नांबाय बायगौदां होननानै आं एसे भिडिअ बानायनानै खोन्थाहरबाय। ओमफ्राय लिंकखौबो आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, सोरबाफोर नांगौबाथाय आंनि डिसक्रिपसनाव थांनानै लिंकखौ थुनानै अर्डार खालामनानै लाबानो मोनगोन आरो बेखौ। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो, आं बेखिनि भिडिअखौ बानायनो थाखायनो फैदोंमोन आरोना। दे बिदिब्ला एसेनोसै, बाय बाय।